मा नायदों केन्देल नायगासिनो नै गावल' बायनो नागिरदों आंनो गैया मैयाबो होआसै लाय नायनो दसेनो जाया बिसिनाव थांबा बिसिबां बुरजा लादो लानो सोंनायनो सेन्देल बायनो फैदों सेन्देलखौनो लागोन ना लाया जागासिनो खोमसि नुबाबो उल्था लाइटआ खोमसिसो नुयो Aduh kiman dur gor tuh ayo mah benar belum खौसो मोजां नुदोंमोन आंनो थोआ फिसासो आथिङानो गिदिरथार आंना सेन्देल नेगासिनो इन्दि लाबोबायदां Kagon. Lada anggung pada or langgan ya, dosen or langai bersandel, segera sandel. Tapi dasarnya bu ini saja, panjang tak saja ke dana. Dikingnya tak saja. Lada, macam mana? Jirane mana bra? Nungan nungnya jangan para ke dulu, mana pas nombor lusuh. Oke. Oh. Serba fैनो हागोन नै खमाव हरे मालाय सिनायनायफोर उदालगुरियाव কি জায়গা বুলি কয় এইটো দাদা itu Rakalpot Rakalpot সব ডিজাইনার স্যান্ডেল পাবো নিয়ার এসবি হ্যাঁ लाबायनो दे दादा आं दे next time ayo oh दे हबो जागासिनो नालाय गोथाव जानोसै आंहाबो नोंथ' साबसक्राइब खालामाखैलै खालु साबसक्राइब खालामाखै नोंथ' karin gayaba kan namanya mana नोंथ' साबसक्राइब खालामाखै जोंनि चेनेलखौहाय आंनि चेनेलखौ औ आं फाथाखौनो मोनाखै जोंना मम' मालिकआ बिराद डेन्जार गोथाव सङो बियो ना औ उदालगुरिनि सिख्लाफोरा फैखायो दा मालाय सेंग्राफोर सिख्लाफोर आकर्षण नामा औ लाबो मबाइलाव लाबो साबसक्राइब खालामनिब्रा
mobile WhatsApp order. WhatsAppआव Oh,